मादै आदै एसे बाजार खरसा खालामना फैथां आंबो थांगोन आंहाबो गोबां मुवा बायनो दङ लाङा माथो आं नोंखौ नोंहा लोगोफोरानो गोमाबाय थाङा माथो आं जिजों न' सिङावनो थाबाय था गामिनि मानसिजोंनो लोगो जाया देनाङो हाबाफोराव सोर दोनलांनांगौ जाखो नोंखौलाय ना मादै जानला मोनला दा बुं आंखौ खरा देफ्लंजागोन आंनो रावखौबो दोनैया खारस'नैगोनसो आं सिख्लाफोरानो आखलानो लाजाखाया दथा सेंग्रा सासे नुदाव हाया जंखायलांबाय थायो माबारदेलाय थां र' थौदो माबा दख'ना गानै थां नङाबा लांफाखायाबो आं थां गाननाया माबाय खान्था फुलाव गथ'आनो साइज गैया बायस गैया आं हाला दे बिखौ एफा गरमाव माबादि हिनजावलाबो नुगोनथ' दानिफ्रायनो दिथा होआबा गोरबोआव हाबनाय नङा दानाय लुनाय आगर आखाइफोरखौबो दानो सिखायखानांगौ देनां हौवानि न'आव थांबा एफा एनै न'खर सुंस'नायाव मदद जाहैयो दाउ अमा लानायजों लोगोसे नङा होमबा मादै बेसे बायना गाननो आदै बिमाफोरा दिथा खान्दो फिसाफोरा उदां उदां बिरदों हारिमुखौ बावलांनो हमदों सोलोङो आदै अब्लाबो आबुं बुंजोबाखै औ मादै मोजां नाजायोब्लासो लासैनो रोंलांगोन दासो समायदों मादै जलंगाया लायदो थांनाय बै रुमाव दं नालाय लादो अब्ला मोनाया मा खालामनांगौ मादै आलु दालि पियाज आरो मा बेदर लाफा आदै फैदो फैदो खाथौ मादै दे आदै नोंहा दा हाराबा साबदा बाहाय नांगौ माखौल' बाय जागोन दे आयै आइया साइकेलसो थांगौ थांनो लागिदों माखौथो आंजों थांफानो लुगैयो न' देनां मालदार हौवा मोनाबासो जागोन बोरायबायदि बसिबाय थायो दा बायदियाव बेफोरबायदि सेख्ला सिबनांगोनालै माबायदि हिनजाव मोनफ्लांखोथाय आङो बे हिनजावखौ खिबुखिजों गासिन जाना होनानै एमनिफ्राय उल्था होगोन आं हिनजाव थानाबो हिनजाव गैयै बायदि रानि नोंसाया दाबो सिखाराखै नामा स्कुल दंना गैया रानि ओइ नोंसा अनि फिसालाया जामाथारलै थांगाय नों माखौ फोजाहैनाय बाबा थांनि आइ फरायदो नोंसा अनि बिहामजोआ महारानिथार आयं हिनजावालाय लोमजादों आयं नोमायंआ मैयानिफ्राय आयं बे हिनजाव खासेथ' जाबावगोन नालै
बिमा आंखौ दाय र' आं लाना नै बिमा बे हिन्जावनो जामारनाय नङालै Bayang doलाय द' बिमा मा जाखो गासै मानसिया गुवाहाटि मोनहैजोब्बाय आयु द' खाथिवा आंखौसो सोबावबाय नों आयु बिबासो बांसिनदोंमोन आं नों फुनना लायनायखौ माखौ होनदों खर' सादों दिफाय दिखांसै Sini gue basic lah. आं होनखादोंमोन ना साइकेलजों थाङा होनना Mulai dong, member. मोन मोनसे फैबाय Bijing dia bocah marah. Bukan dah. Aduh, coba. Aku nih lo yo, jangan lo, nggak itu.